लामानि मोजां जोंहा दा गैला मोनगौमोन 128 GB नालाय स्टरेजआ ओंखायनो क्रक'डाइल दोनफैनांगौ बेहाय फुख्रियाव थैजोबखागोन Pas de soleil, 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 pas de soleil. दैखौ पाइपजों सोना होबानो जायो ना एसे गिदिर खालामना आसल मेलाया बेहायसो मेलाया बेरायफैदों मेला खनसेनो खेबजोबखायो नामा फार्स्ट क्लास बै दखान साइडजों गिदिंनाय जानाय मर्निं वाक खालामनो बरिया जागोन हाबदो हाबनानै सारख'लायनानै खनथाम खालामनानै
जाबाय